नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबाय जोंनि ब्लगाव दिनै माने नैबे हाग्रायाव मैदेर दं आरोना फालोसे बेनि थाखाय माने गामिनिफ्राय थालिर दंफां दाननानै बिसोरनि थाखाय लानानै फैदों। कालि पुजायाव माखासे थालिर दंफां गायनाय दंमोन ना गामि गामि गारना दोननायफोरखौ लाना फैजोबदों। बेयावनो जमा जाना थाफैयो मैदेरफोरा नैबे फोथारावनो ओजाबो बारनो होआ नालाय माइ गायनाय दङ ओमफ्राय बिजोंबो गामि बेनिखायनो जि एसे हायो फांसे फांनै माने जानो थाखाय बिसोरनो लानानै फैदों। दा दसेनि उनाव सफैसिगोन मैदेरफोरा नैजानिफ्राय फैयो। आरो माखासे दंबावो लायग्रोनि र' दायो जमा खालामनानै नोंथांमोनखौ दिन्थिगोन। नै जोंना गायना होलायबायलै सेंग्राफोरनि खामानि माथो बुंनो। नैफोर आगाना बिराद माखासे दं दायो दिन्थिनो हाबा दिन्थिगोन नोंसोरखौ मोनायाव एसेबां मोजां नुवाना जोंनि केमेरायाबो आरो खम दामि नालाय टर्चजों लाइट सेरबाबो एसे एसेल' नुयो। थेवबो नाजानोसै नोंथांमोना दिन्थिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। मैदेरनि थांथ' मैदेरनि थांथ' no, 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 no. ओइ जाबाय होसोजागोन नङाबा दा मैदेरजों। लोगोफोर सानाबो नै बरियानो जारां हाबबाय। दायो जों थांनोसै दसे उनाव सफैसिगोन मैदेरफोरा। दिन्थिनोथ' हानाय नंला थेवबो नाजानोसै जेसेबांखिनि हायो दिन्थिनो जानायखौ। जोंनि थालिर दंफां लाबनायाबो जाबाय। नै बारा गैयामोन आरोना ओरैनो गामियाव गोलैना थानायमोन। बे फुजायाव कालि फुजायाव साथि सावनो गायोना बेफोरखौ लाबनानै होबाय आरो फांसे फांनै सोरनिफ्रायबा दाननानैबो होबाय। दिन्थिनो हायोबा दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दा मैदेर फैबाथाय। मेंबायबोलै नायलांबाय थादो जोबसिम भिडिअखौ नोंथांमोना। बिसोरखौ जाहोनोनो बिराद खस्थ'यैबाबो लांनानै होबाय। दे बरिया बरिया। Wow! Very dangerous! Wah. Mana ada nuin? Di mana sih nanti? Masa? Salang lagi kemarin hati kan deh. Oh, guna nih. Wah, di mana tuh nih lainnya? Cek saja sih.
गिदिर मा सुदो गाखोनाय हादिसो ए मा गिदिर मुदो ओइ फायगासिनो दंलै खाथि खाथियाव ओइ नांलायलायदो हाथाय गोनां मानिया नांलायलायदोलै मायो ओइ मिया बिदिनो थांनाय मिया लोगो लोगो माबायो không thế đi cái là pha từ pha này Chicago rồi sao ya không có xe ya không có xe thế đagi mùa hát thang máy đâu thằng đứa